अरायबिल मोननोसै लोगोफोर सिनद्रि जरा ना मा होनो बेखौ मोनबाय नै जोंहा मोनफैबाय नै लोगोफोर मोननोसै आनैमोननि न' मोननोसै जोंहा ओंखाम जाग्रोनोसै लोगोफोर नै आनैमोनाव फैदोंमोन नालाय ओंखाम जाग्रोनोसै जानोसै नै लोगोफोर जों साथाम फैदों बाजैमोनाव आनैमोनहानाव नै जिरायदो दे अमा बेदर भाजा नाजों मैथाजों लोगोफोर दालि दाउदैनो जादो एसे मोजां जा मामि आयौ ओंखाम हरद्रायफ्लाङाखै मा नानि हरदों मेजेमखौ जाया होनदों आसोलांसो जाबाय दे नोंखौबो खेबनोसै नानि आदानि फिसाजो होनदो ओंखाम जानानै जोंहा जिरायगासिनो नै नानिया स्कुल नखल होगासिनो दङ गाबायसो ओंखाम जाखांबाय दसे रेस्ट लाबाय नै ना सुखुरा नै लावहांबाय नै नखल सिथाबजोब्बाय नै मोजांखादा नै मोजांहाय मोजां फसायदों जोंनि आनैयावसो बियो लोगोफोर नै मामि हायावसो जिरायदों नै लोमजाना हामजोब्बाय थ' भाषाखौ बुजिया बे बेंगलनि गस्लाबो गानाखै आनैया गरम मोनदों जाहैबाय खोनाय नालाय जोंहा फैफिनबाय नै न'आव फैफिनबाय नै मामिया उन्दुबायसो नै उन्दुगुलायलायबाय उन्दुदारथोंसै नै